खुलुमबाय गिबि गिबिनो गोजोन फुंबिलिजों लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। दिनै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जथुम्मा आरो गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 49थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि गाहाय खुन्थिया आरो गायसननाय हाबाफारिया जागायजेनबाय। दिनैनिफ्राय बानजाय आफादनि जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मानि जा खामानि बेयो जागायबाय। आसा खालामदों जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव गासैबो मानगोनां रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै मदद होनानै हेफाजाब लालायगोन। जोङो जानुवारि बे दाननिनो 19, 20 आरो 21 जानुवारियाव जोङो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो गासैबो ओनसोलजों लोगोसे जिल्लानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। आलासि हिसाबै सोर सोर फैगोन हाबाफारियाव? गाहाय आलासि हिसाबै फैगोन मिरु थुनलाइ बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि मुस्रि बर' सार बिथांमोना फैगोन आरो गेवलां मेल बिखावगिरि हिसाबै बिटिआरनि मानजाथाव मावफुंसार बर' सार बिथाङा फैगोन आरो जर'खा आलासि हिसाबै फैगोन बिकिडाब्लिउसि मानजाथाव चिफ मिनिस्टार बसुमतारी आरो डेपुटि स्पिकार हिसाबै फैगोन बिकिडाब्लिउसिनि मानजाथाव लेङाइ मावफुं सोद्रोमा रबि नार्जारि सार बिथां आरो लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैयो। जर'खा आलासि हिसाबै बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैगोन। जर'खा आलासि हिसाबै जोङो बानजाय आफादजों लोगोसे जिल्ला आफाद जयैनो जोङो हांख्रायदों। बेयाव जोङो हांख्रायदों बर'नि माने मुंदांखा फावखुंगुर फैलाजय बरगयारि बिथाङा फैगोन होननानै जोंनो कन्टिनिउ बिथाङा गेवलां मेलाव जेरै बायदियाव जों बेयाव बाहागो लाफैनो हागोन। हारिमु बिलिफांखौ जोङो हांख्रायदों। बानजाय आफादा हांख्रायदों मुंदांखा मेथाइ खनगिरि इलिसा बर' बिथाङा संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंग'साय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंग'साय अ बंग'साय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अ बंग'साय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अ बंग'साय। हारिनि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अ बंग'साय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंग'साय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा